बरायफिनबाय दिनै नोंथांमोननो आङो देखायफिनगोन शेयार मार्केटाव इनभेस्टमेन्ट खालामनानै माब्रै बेसे प्रफिट दैखांनो हायो। स' नोंथांमोनाबो जुदि गोसोब्ला शेयार मार्केटाव फैसा इनभेस्टमेन्ट खालामनानै आरामसे नोंथाङा फैसा आरजिनो हागोन समजों लोगोसे। किन्तु नोंथाङा एसे सम होनांगोन। दिनै दोनब्रबाय दिनैनो मोनब्रबाय बिदि नङा। बे जाबाय लं टार्म इनभेस्टमेन्ट। ट्रेडिंनि बाथ्राखौ आं बुङाखै, किन्तु आं गिबियावनो बुंखायो नोंथांमोना बे आंनि इनभेस्टमेन्टफोरखौ नुनानै आं जा कम्पानिफोराव इनभेस्टमेन्ट खालामदों बेफोराव नोंथाङा इनभेस्टमेन्ट खालामनो नाङा। शेयार मार्केटाव इनभेस्टमेन्ट खालामनायनि सिगाङावनो नोंथाङा जा कम्पानियाव दोनगोन बे कम्पेनिनि रिलेटेड डकुमेन्ट्सफोरखौ केयारफुलि फरायनानै लाग्रो आरो बुजिनानै लाग्रो आरो सोरबा फाइनेन्शियेल एडभाइजारनाव एडभाइस लाग्रो। दाना नै आङो बेनि सायावनो मोनसे भिडिअ बानायदोंमोन 15 सानसो सिगाङावनो। अब्ला बे समाव आंनि प्रफिटआ एसे खममोन। नोंथांमोना दाबो नैबे भिडिअ डिसक्रिप्शन बक्सआव नायोब्ला नुगोन बे भिडिअआ आंनि प्रफिटआ एसे खममोन आरोखि, एसे माने बाय खमसाबमोन आरोखि। दिनै आंनि प्रफिटखौ नोंथांमोना नुदों नै स्क्रिनाव नै इसेबां जाबाय आरो माने 15 सान 14 सानाव बेसेबां जाबाय आरोखि। अब्ला नायदो आं बबे कम्पेनियाव दोननानै बेसेबां आङो प्रफिट मोनदों। नैबे आरटि इन्डास्ट्रि बेयाव आङो 9टा शेयार बायदोंमोन। दिनै बे आं प्रफिट जानानै दं नैबे 470 रां। AB केपिटेल माने आदित्य बिरला केपिटेल खोमा बियो, आं एसे कनफिउजनानै दङ। एनिवे बे AB केपिटेल गुसुं एसे मिथिगौ आं। AB केपिटेलाव आङो 3 शेयार बायदोंमोन, बेयाव 217 रां लाबोनानै दङ। थाब बुंलांनि माखासे कम्पेनिफोर दङ। स' नोंथाङा आंनि बे कम्पेनिफोरखौ नुनानै बे कम्पेनियावनो बिराद प्रफिट होदों माथो होननानै हरखाब इनभेस्टमेन्ट खालामनो नाङा। गोबां मानसिफ्रानो बुङो मोनसे बाथ्रा, आं बेखौ बुंग्रोनानै लानि। गोबां मानसिफ्रा बुङो मा आंनियाव फैसायानो गैया, आं शेयार मार्केटाव माबोरै फैसा इनभेस्टमेन्ट खालामनो। इनभेस्टमेन्टनि बाथ्राखौ नों बुंबानो जाया नङाना, फैसा थानोबोथ' नांगोन इनभेस्टमेन्ट खालामनो। ओरैबायदि बाथ्रा माखासेफ्रा कमेन्ट बक्सआव लिरनाय नुदों आरोखि। नाथाय नोंथाङा जुदि AB होननाय केपिटेलाव नैबे AB केपिटेल होननाय कम्पेनियाव फैसा दोननो नोंनो बेसेबां नांगौ? दा शेयार प्राइसआ नै 237 रांल'सोमोन। दासो 237, किन्तु आं जि समाव दोनदोंमोन बे समावथ' बुहुत खमबावसोमोन। दा बारिनानै नै बुहुत जाहैबाय 237 रां जाहैबाय। अब्ला नोंनियाव 237, 200, 300, 500 थाखा गैया होनना बुंबा सोर सैमाया मानिगोन? दा बिनिखायनो गियान गैयिनि थाखाय बे बाथ्राफोरखौ साननाय फैयो। नलेज गैयिनि थाखाय, शेयार मार्केटनि सायाव नलेज गैयिनि थाखाय जायफ्रा नलेज गैया बेफोरो साननाय फैयो। ओंखायनो जायफ्रा नलेज गैया बाथ्राखौ डाइरेक्ट खनसेयावनो इगनर खालामाब्लासिनो सोलोंनो नाजा। शेयार मार्केटआ जेबो फ्राउड जिनिस नङा बियो। नोंथाङा सोलोंनायाव जेबो लस जाया। नोंथाङा जुदि गियान गैयाब्ला, नोंथाङा नलेज गैयाबा बेनि नलेजखौ लानो नाजा, नोंथाङा गोबां प्रफिट मोनगोन। नोंथाङा जुदि गथ' गथाय दोङोब्ला बा नोंथाङा जुदि 15 बोसोरनिफ्राय 20-30 बोसोरनि मानसिब्ला नोंथाङा दिनैनो स्टार्ट खालामनो हायो। अब्ला नोंथाङा 10 बोसोर, 15 बोसोर, 20-25 बोसोरनि उनाव नोंथाङा दिनैनिफ्राय दोनलांबाय थायोबा नोंथाङा गोबां फैसानि नोंथाङा बिगोमा जानो हागोन आरोखि। ओमफ्राय जोंनिफ्रा सानो मा 15 बोसोर, 20 बोसोर, 25 बोसोरनि उनाव फैसा मोननायखौलाय मानो नांगौलै? आङो थैनानै थाङोबा मा दरखारनो बे फैसाखौ नांगौ होनना सानो आरोखि। नाथाय आं फंसे बाथ्रा बुंबाय थायो, 10 बोसोरनि सिगाङावबो नोंथांखौ बुंनायबा नोंथाङा बे बाथ्राखौनो सानफिनगौमोन दिनैबो। ओमफ्राय दिनैथ' नोंथाङा बेखौ सानदों, आरो 15 बोसोर, 20 बोसोरनि उनावबो नोंथांखौ सोरबा बुङोब्ला इनभेस्टमेन्ट खालाम होननानै 10 बोसोर, 15 बोसोर, 20 बोसोरनि उनाव लाब जायो होननानै बुङोबा एगेन नोंथाङा बे फंसे बाथ्राखौनो सानफिनगोन। जायफोरा माने नलेज गैया बिथांमोना बेबायदिनो खनले सानबाय थायो। नोंथाङा जुदि सिगांनो साननायमोनबा 10 बोसोर सिगां दिनै नोंथाङा माखासे लाख रांनि बिगोमा जाबायानोमोन। दा बिनिखायनो दिनैनो स्टार्ट खालामनांगौ, दाबो सम दं आरोखि। ओमफ्राय शेयार मार्केटाव फैसा दोनथुमनो थाखाय नोंनो लाख कौटि थाखा नाङा। नोंथाङा 100 बा 50, 20 फोरनिफ्रायबो नोंथाङा दोनलांनो हायो आरोखि। मास मोनसेयाव 50 दोनलाङोब्लाबो बा सप्तासेयाव 150 जिसे हायो दोनलाङोब्लाबो, नोंथाङा जुदि हाजिरा मावनानै सानसेयाव 300 थाखा मोनोबाबो नोंथाङा बे 300निफ्राय 50 थाखा माने 50 रां जुदि नोंथाङा शेयार मार्केटाव दोनथुमलांबाय थायोब्ला बे 50 नोंनि दोनथुमलांनाया 10 बोसोर, 15 बोसोर, 5 बोसोर, 20 बोसोराव लाख थाखानि महर मोनहैगोन बियो। नाथाय जोंनि मानसिफ्रा जायफ्रा फैसा गैया होनना गावखौनो सानो, बे मानसिफ्रा माब्लाबाबो जिबनाव लाख थाखा थुब्रायफेराखै, हयथ' जानो हागौ। जायफोरा गावखौ गोरिब मानसि होनना सानो,
फैसा गैया होननानै सानो बे मानसिफोरा जानो हागौ दिनै 30 बोसोर 40 बोसोर 50 बोसोर जानायनि उनावबो खेबसेबो गावनि एकाउन्टआव 1 लाख फैसा थुब्रायनो हायाखै ओंखायनो बुंदों नोंथाङा गोरिब जानो हागौ आं गेरान्टि होननानै बुंदों नोंथाङा गोरिबब्लाबो नोंथाङा 10 बोसोर 15 बोसोर 20 बोसोरनि उनाव सानसेयाव सप्तासेयाव एबा मास मोनसेयाव 10 रां बा 20 30 50 100 500 1000 रां दोनथुमलांनानै नोंथाङा 10 बोसोर 25 15 बोसोराव नोंथाङा खमसे खम 2-3 लाख 5 लाख 10 लाखनि नोंथाङा बिगोमा जाहैनो हागोन आरोखि खेबसेबाबो जिबनाव ओमफ्राय बे फैसाया नोंथाङा सानगोन मा आं थैना थाङोबा 15 बोसोरावथ' आं थैनानै थांगोनलै बे फैसाखौलाय मानो नांगोलै होनना सानना नोंथांनि गथ'आ मोजां सोलोंथाइ लानो थाखाय सुबिदा मोनगोन नों थैनानै थाङोब्लाबो नोंथांनि बिसि फिसाय न'खरनि मानसिया आरामसे नों थैना थांबाथ' दुखु जागोनानो नोंनि जिबनखौथ' मोननाय नङा एटलिस्ट नों थुब्रायना दोनलांनाय फैसानि थाखाय नोंनि न'खरा नोंनि गथ' गथाय नोंनि बिसि फिसाया एसे रांनि हेफाजाब मोनगोन आरोखि नोंथाङा दि न'खरनि फारसे अननाय दोङोब्ला आं थैना थांगोन बे फैसाखौ मानो नांगौ होनना सानोब्ला नोंथाङा न'खरनि फारसे जेबो अननाय गैया जागोन आरोखि ओंखायनो न'खरनि फारसे नोंथाङा 15 बोसोराव थैना थाङोब्लाबो जाहाथे नोंसानि गथ' गथाय बिसि फिसाया जाहाथे आरामसे गोजौ सोलोंथाइ लानो हायो न'खौ मोजां सालायलांनो हायो बेनि थाखायबो साननाय जायो आरो नोंथाङा माब्लाबाबो गावखौ आं 15 बोसोराव थैगोन होनना साननोबो नाङा मालाबाबो बिदि थैगोन होनना नों गावखौनो मिथिया 15 बोसोर नङा गाबोनबो थैनो हागोन नोंथाङा अब्ला नोंथाङा मानो 15 बोसोराव थैगोन होनना साननांगौ 15 बोसोर नङा 20 बोसोरबो थांनो हागोन नोंथाङा 100 बोसोरबो थांनो हागोन नोंथाङा खुनु बेयाव लिरखानाय गैया ओंखायनो नोङो थैया माब्ला थैया बेयो उननि बाथ्रा नाथाय नोंथाङा नोंथांनि मावनांगौ खामानिखौ मावलाङोबा बेसो सासे सांग्रां आरो माने बिफा एबा मानसिनि खामानि आरोखि सासे सांग्रां बिफा एबा सासे सांग्रां मानसिनि खामानि जागोन आरोखि दा जियानो जा आंनि इनभेस्टमेन्टफोरखौ नायनाय बे माखासे कम्पानिफोराव बे माखासे कम्पानिखौ आंथ' फरायबाय थादों नोंथांमोना गावबा गावनो फरायनो रोंगोन नै आदानि पावार आम्बुजा सिमेन्ट एपिएल एपल' टायार बेफोराव बेबायदि प्रफिट जादों आरो थांनोसै नैबायदि लसबो दं देनाय खिन्थु खम बिबांनि कम्पानिफोराव लस दं आरोखि नैयाव ARENM माने अमराजा बेट्रि गुसुङै बिदि लिरो सिम्बलखौ अमराजा बेट्रियाव ओरैबायदि प्रफिट इसोरासो मिथिगौ नै मोननैल'सो शेयार बायदोंमोन दिनै बेयाव बेसेबां प्रफिट होखो आंना 1440 रां प्रफिट मोनबाय AU बेंक औरा फार्मा नै AWLआ दिनैसिमबो लस गोबां साननिफ्रायनो लस नाथाय गोबां लससिनमोन दा 94 रांल' लस जानानै दङ एक्सिस बेंकआव बारा गोबाव जायाखै दोननाया मास मोनसेयानो जायाखै एक्सिस बेंकआव नै 600 रांनि खाथियाव प्रफिट होबाय आरोखि अब्ला जों थांबाय थानोसै बेबायदिनो नै आं फरायबाय थाला बे माखासे कम्पानि नै बिथिं नाय गोथां गाबनि जेसेबां अनजिमा दं गासै प्रफिट जोब ओरै थोंजों नायदो जे जाय अनजिमाफोरा गोजा बेयो लस आरोखि अब्ला नायदो बबेयाव बेसेबां प्रफिट ओरैबायदि इन्टारेस्टिं नङा होमबा आरो थांसै नै ओरैबायदि बे गासैबो कम्पानिफ्रानो एसे फरायनानै भेल भारत इलेक्ट्रनिक्स बिकाजि बर' लिमिटेड BPCL केन'फिन सेन्ट्रेल बेंक CESE CG पावार साम्बार फार्टिलाइजार बेफोराव ओरैबायदि प्रफिट आरो नै मोनसे फिसा लस बियो सेन्ट्रेल बेंकआव एसे लस जानानै दङ नो प्रब्लेम फैगोन बियो साननैसो उनाव ओमफ्राय ओरै थांनोसै नै सिप्ला नैबे सिप्लायाथ' माबा मोनसे माने फार्मा सेक्टरनि कम्पानि बियो सिप्ला जों मुलिखौनो जायो पेरासिटामल बायदि बायदि जानायफोरा जोंनि बे सिप्ला कम्पानिनिब्रा अब्ला बेयाव आङो लस जाना दं नै 80 रां स' बेबायदि आरो माखासे आङो फरायबाय थाला नोंथांमोना फरायना लादो नै गासैबो कम्पानियाव नै बेबायदि प्रफिट बेबायदि थाङै अभारअल प्रफिटआ नायदो अभारअल प्रफिटआ दिनै नैसिबां आरोखि नैसिबां 16,570 आरोखि ओमफ्राय नैबे नै जि इन्टारटेनमेन्ट दिनैसिमबो लस 229 रां लस ओमफ्राय माखासे बांसिन कम्पानियावनो प्रफिट नैबेफोरखौ नायदो उषा मार्ट 84 ओमफ्राय नैबे इउन' मिन्दा 500 रां प्रफिट बेबायदि माखासेयावनो प्रफिट नै थांबाय थादो माखासे खिथिबावनि एसे देखायबावनि नै तेजास नेट नै ओरैबायदि प्रफिट होदोंमोन एसे खमायना दं 640 ट्रि टारबाइन 406 नैबे टेक महिन्द्र 211 ओरैबायदि दा ओरै थांबाय थाबा गोथां माखासे गाबफोरखौ नायदो गासै प्रफिट जोब अब्ला बियो बे बेसेबां जाखाना दोननाया मास थारमाने नैबे आं लास्ट खनसे भिडिअ बानायनाया मास मोनसेयानो जायाखै अब्ला बे समाव भिडिअ बानायनायाव 11,000 ना 10,000 बिदिमोन आं एसे बावबाय नोंथांमोना नायोबा नुगोन जायखिजाया 11,000मोन अब्ला नै 15 सानाव आंनिया 16,000 17,000 लासो थांबायमोन दिनै एसे खमायफिनदों आरोखि अब्ला नायदो 15 सानावनो जुदि बेसेबां जायोबा अब्ला बियो बोसोरबा 10 बोसोर 15 20 बोसोराव बिनि महरा जे मा जागोन भगबानासो मिथिगौ आरोखि अब्ला नोंथाङाबो दोननो हागोन बुजिबाय जानांगौ शेयार मार्केटआव दोननो थाखाय फैसा लाख लाखनि प्रयजन गैया 50 थाखा 100 10 थाखा
500 1000 2000 जेसे गोसो एसे दोननो हायो स' नोंथाङाबो नोंथांनि फैसाखौ आरजिनाय फैसाखौ साख्रि मावोब्ला 1% नोंथाङा दोनथुमलां हाजिरा मावोब्लाबो एसे फैसा दोनथुमलां माबा माबि मावोब्लाबो एसे दोनथुमनानै नोंथाङा मोनसे समाव गोबां फैसानि बिगोमा जानो हागोन बेनि थाखाय नोंथांनो मोनसे एप नांगोन जि एप लायामोन नोंथांनि गोसो आं जेबो एपनि प्रमोशन बानायाखै आं लायो आपस्टक नोंथाङाबो आपस्टक लानो हागोन बेनि थाखाय लिंकआ नैबे भिडिअ डिसक्रिप्शन बक्सआव दङ डिसक्रिप्शन बक्सनि लिंकआव थुनानै आपस्टकआव जुदि गोसोब्ला नोंथाङा रेजिस्टार खालामनानै ला ओमफ्राय डकुमेन्ट्स नांगौ आधार कार्ड पेन कार्ड बायदि बायदि डिटेल्स नांगौ डिटेल्सखौ होजोब जेबो गिनांगौ गैया स' बेखौ खालामनानै रेजिस्टार खालामनानै नोंथां गावनि गोसो बायदि एसे फैसा एड खालामनानै इनभेस्टमेन्ट खालामलांबाय था दैलि बेसिसाव सप्तायाव नङाबा मास मोननै मोनथामजों खेबसे जेब्लानो हायो अब्लानो दोनलांबाय था जेसे फैसा मोनो 10 थाखा मोनो 20 थाखा मोनो 1000 मोनो 1002 मोनो 500 200 300 जि मोनो नोंथाङा गोसोब्लानो जेब्लानो हायो दोनलांबाय था नोंथाङा ओरैबायदि फैसानि बिगोमा जागोन इसोरासो मिथिगौ अके बाय बाय सि इउ नेक्स्ट